কখনখা অবনতি চিনি বুবাগারা পইলানো ন যখন তে চিনি শিকলার লকুর ককটি সাপকা খাইন বুবাগারা ফেসবুকটি কক সাকা যদি লামচায় তিতলাং জায়গায় তংখাকায় বা রাইডা সবাই তলাং জায়গায় তংখাকায় অম নিনি कैंसेल खालायजानाय होननाय बुबाग्रा गिनो साका सालनि सिगां बुबाग्रा सावै रिखा किन्तु कखनखा अमने कैंसेल खायनानै थांखा कायचिनि तो फुल फ्लेजेड ताबो बो इएम जों चंगियाखौ संनाय बुबाग्रानि सा खामियानि कक जों बेबागनो सायमानो सुदु बुबाग्रा सिमिया चिनि राजमातानि सा खामिया अबाबो जतन सायमानो चंगमारिनि उलोनो बुबाग्रा ट्रिटमेंट मा थांखा बिनि माबो ट्रिटमेंट कई ओ जरावो चिनि पार्टीनि बसे तै दुलनाय बसे साबनाय बसे जोंनो तै दुलुय लगी बसे नेट ब्लैके डिस्टार्ब खाय तंखा आबोनि बागै आनो मो थाक्सुङै थांगो हैकाय ताबो कखनखा जों जरा मारिनाय आं नंनो तिनि बसाव बुबाग्रा उ सिगां जे सामानि न रगिनो साव जे लामचायतै खाय सेबुकलांजाक मानि तिति एदिसिव आबो जरानि बिसिंतिनो बरनो कैंसेल खाय रिजांनाय 120 जनानि बिसिंगो गोबांमा बरक दंगो जे बररक साल कलमो एदिसिव निनी DRWD खाई 10-12 बছর 15 बছर काय तंखा अमति बरबो खबजाक दं अमरंनो जासाय बासाय खायै ओ दे चाकरि तलांथिनि साबो साबो कबुलजाक दं बेबागनो न ताबो चेरि नायजागै दं चिनि बरं गोनां CM रुनेल देब बर्मा अमनतै व सालबुरुम न विभिन्न भावे खायै चेरि नाय दं एवं जों मोटामुटी भावे अमन कराग याफ्रि रमनानि बखागन थाङै दं चिनि बुबाग्रा दातिनो हावा फायनाय बिनि सा खामिया बबाय मियाबो कक सालायो कखनखा ताबो जत सिकलार जारा बेकार दंनाय नरक किसा खालगै दंदि अमनि व्यापार एदिसि कराग याफ्रि नरमनाय आगिउ जखन साबजेक्टिव डेपुटी पिउनि एग्जामिनेशन पेपर क्वेश्चन पेपर लिकिं खा क्वेश्चन काखा लुकर खरांति साका चिनि बुबाग्रा आफ्रुन आबनो कैंसेल खायरि एवं जे कमिटी तमनि अबनब पटने होते बनब सरगरि जाखा अमति खायनो एसिस्टेंट इंजिनियर रंनि गोबां पोस्टनि जे कतलां माने अबब आफ्रुन बुबाग्रा कराग याफ्रि रमै आबनो कैंसेल खायरिखा ताबुक खालायजानाय दलसा बरक अबनतै कोर्ट केस खालायजा ठीक दं जों कोर्ट चिनि एडिसि अथॉरिटी आबनि जवाब बिनायनि बागै तियार दं बरक खोनावानो नुगानो जों कोर्ट ताम जवाब दि आबनि बागै एडिसि अथॉरिटी तियार रंजाकनो जों नुखा किसिसा बरक जे बरर साल कलकमा लुकुरंनो चुकलि रि तंनाय पदरे पदका फेम लगै तंनाय अमते किसा बरक अबनतयै कायसा चान्स नावै मुभमेन्ट खायनानै होनै कयेकटा जायगा बरक मिटिं खायजा प्रथम हेरिटेज पार्क आगरतलानि आरो मिटिं खालायमानि जों सायमानखा जेनजि हायकायै मुभमेन्ट एडिसिनो गेरेबनाय जों आरो थांखांखायता याकारिया आमतिरा गोबां मा बरमनि आरो कक्साबो जाब्लायो होनै जों खोनाखा बरंनो अखलकै साबो दागरै तो
sabo sukli ditong abo sing jotono siu sing jotono siu siyaung ya borongni Facebook page botong bongni Facebook o salkisa sikang kaisa Facebook o borok khorang tipra sawo pus kaisa ruis tam saka seprangnai tabugle kamio phaikai seprangnai sabno seprangnai khorang tipra sa je Facebook চালানাই bo sabo जों siu ঠিক আছে seprangnai sabno norok seprangnai hingka abo जों buju bujiyaungya তবে জরা ফাইকাই নরব সাইমানাই সাবো রিফ্রিকে সেপ্রাক যাক আফুর বুঝি মানানি जों गोबां मानो साइमानो तिरफोरनि लाइबुमावो जों गोबां मा साइमानो साबनि रिजिमो तिरफोरा सरक सबसे बेसि डिप्राइभ खालायजाखा 100 जना चाकरिनि बिसिंगो 31 जना एडिसि खापानो तिरफोरा सरक चाकरि मानो आलाय बुमारक ताबुंनि जरानि सिक्लारक हयतो साइमिया आगिनि जरानि बररक बरक जतनो साइमान चिनि निजिनि एडिसि तिब्रा साबाय नायकल जा अथच चाकरि हिंखाय जों आरो बसे जेखाने जों आरो 80% ऊपर चिनि तिब्रा सारक दंबो चाकरिखै जों 31 जना सेमान ओ राइडारक एडिसि एलाकाओ साबो थेपावो तनिखा अब जत्तनो मुंखै सानानै नायनो बरनो जत्तनो सिनिवो बरनो जत्तनो तिब्रा सारक सिनिवो ओ बररगनो क्षमता गोमाजां माने यागुलो तिनि पदरे पदचुकलि रुइ नायखा फेमलगै नायखा उंलिया पतिते चं मारिवो लुकुरक बाय बुट दिया खाय मेचेन जाखा ओ बररगनो ताबो अमनतये किसा कलकाति नारे बिदं आं सानानै नायो लाइबुमा फिलि जतनो साइमानो लाइबुमा नि कगनो सानन थांगाखाय गोबां मा कगनो बुसकांनि सालो साजाबनाय नर मने ताखायदि नंनि सिमि नंनि यागो सिमिनो लाइबुमा तंगो हने सिनि थानि लाइबुमा गरे हने नटा वान सुदि सिनि थानि ब लाइबुमा तंगो जेतो जोंबो हा दफानि बागै खारि वइ चबा खालाय फैनाय ताबो पलिटिक्स जों फैनाय नरनि आगिनि कसाम पेपर काटिंग हाय सिनि थानि बतंग आनि थानि बतंग पेपर काटिंग नंनि लाइबुमा नंनि जरावो तामु खलायजा अबंखौ और गोबां मा बरक साका जे क्वेश्चन पेपर नतयै बा चाकरिनि को नतयै खोक सितरा गोबां मा बरं साका तिब्रा मथा बाटपार पार्टी बुबा गरताय पुइतुसालिया रंजित देवबर्मा कंटेंट क्रिएटर अमर हिते खूब सितारा साका नों वान सुगैनो दि नों बल लेभेलनि जोंनावनो फिरगै मानो किन्तु जोंहा लेभेलनि बर' गैया जों साइमानो लेभेलनि बर' कायसा स्टेप गतं नर गाहाय जों कमेन्ट खाया नोंआनो नों आंखौनो जागा कमेन्ट खाया खायनायनि प्रयोजन करे तबे सिनि सिखलारनो तरुखाय लाइबुमा साइमानि बागैसे आं फेसबुक तै पोस्ट रखायदों आगे कोनो फेसबुक गरै किन्तु चिनि बुबाग्रासे आनो फेसबुक खुलंनायनि बागै सावो बसे आनो फेसबुक खुलगै निनि खानि कक सानानि बागै आनि खानि कक सानानि बागै बानो सावो बुबाग्रा दागिमान परेन आं फेसबुक खालायो प्रवीण
Tripura bini ingkobo tamhina abono uji seprang hin samani da Burma ঠিক আছে Facebook লাইভ বনাই দङ नों tamo je nang pus khaja salsa nang aboni wansungna nana nang sabo nono sing kaham kan sinu teo borok sakatamo get at the pelen ben thangka je kuno जों samungni kok sakakai je kuno samung butangni meeting rokni kok sakai pus khaja kitamo omodanin get at the pelen get at the pelen ni byaparo to जों agibo pus khaja agibo kok saka bubagara sakable ang nijibo saka tiprani bidan sababo to abno tei প্রশ্ন dijakha dis allow khajago जों सानानै नायो जुदि चिनि प्रश्न से आरो जों माति साया हिंगाखाय जों बाहायते सानाय आनि कायसा प्रश्न नुखना त्रिपेटिक एकट चुक्ति खायफानो गेटा त्रिपारलेन्ट जों याकारियाखौ जों याकारो हिसा साका बुबागरा सा साका गेटा त्रिपारलेन्ट याकारो हिने सुतरां किसु बरकन सुकुलि रुबै अमतिखाय कक सारिनाय साबो कमेन्ट लिरनाय साबो जों गाहामखौनो सायमान दाबो फेसबुक दुइ एकटा खलबजाक दङ ঠিক আছে जोंहाबो सायमान 120 जना जब नति मुभमेन्ट खालायै नाय हनै जा प्रेस मिट खालायनाय बरमनि बेकग्राउन्ड बरक साबो अबो मोटामोटी चेरि नायमोन उलो जों सायमान खायदिनर मुभमेन्ट एडिसि अथॉरिटी तियार न दङ नरंनि मुभमेन्ट न एडिसि अथॉरिटी लामसंनान बागै तियार न दङ खायदि जों तो आबनि बागै जों किरु बा अंक मुंसाचिनि वानसुंमा करे नर मुभमेन्ट खायदि तबे अकक जों साबाना नरंनो त्रिपुरा हानि त्रिपुरा सारो स्पेशली सिकालारो तिनिबो बुबागरानो पयतो चाइतो बिरोधी दल तंफानो सरकारी दल तंगनो बुबागरानो तापसुक जरा त्रिपुरा सानि बागै कक चाइतो एडिसिनि करप्शननि व्यापारो साव गोबांमा किन्तु स्टेटआवबो तो गोबां सालब्रु पेपार निउज गाव आबनति केसपन कक सानाय करे एडिसिओ स्पेसिफिक बो जागाव करप्शन का साबो खायके अब किन्तु पेपार गो फाया जखन पेपार फायो निउज र अब चेरि नाय जाबो निनि विशेष कइरा जिति एडिसिओ जों क्षमता फाइप्रो चिनी जारा बरम गोनां इएम एमडिसि र बा सीएम इंगर प्रशासनिक दिक থেকে কিছুটা অভিজ্ঞতা কমনি বাগै प्रथम दिके কিছু ত্রুটি খা अब अस्वीकार खाय लाभ करे किन्तु तिरक खाय अबरनब संशोधन खायजाका আর যে বড় রক্তিনে বুইনা সুকলি দিতঙ্গ বড় বছর বছর ত্রিপুরা শাসন খাইছে एडिसिनो बसर शासन खायजा लाइबुमा फिलिनायदि बंनि आसक बसरनि लाइबुमाबो एडिसिनो ताम खायजा आताम प्रशासननि कतगुला जे नियम कानून रुल्स र स्नाम जायगा साइक्री एडिसिओ तलां जायगा स्टेटनि डेपुटेशन रहजाबो जतन एडिसिओ जे साइक्री खायनाय जतन डेपुटेशन स्टेटनि डेपुटेशन थां केन्द्र ताबुंनि जे एडिसि जे नायकलि तंनाय एडिसि अथॉरिटी न स्वयं सम्पन्न नंगनान बागै रिक्रुटमेंट तिरक खायै याफार नामानि दुर्भाग्यवशत क्वेश्चन पेपर लीक खायजा
abo chinya kebo na kebo aro jorito tongo cheri naijakeman pore no tongkongo onek borok sabo je borno sabo onko khaika joto kokto porkash tumiya আর আবার তুগনো নি কক দিয়া অ্যাডমিনিস্ট্রেশন বিনি নাংমানি তাম ইয়াপ্রিরম না আবার নাহারি ন তং তেরে তেরে খাই তেব নাহার জাংনাই আর শুধু এডিসি অথরিটি সিমিয়া गोबां एजेन्सि दङ साबो करापसन खाय दंखा साबो ताम खाय दंखा गोबां मा नायसमनाय एजेन्सि रावबो मखल लिर दं सुतरां सुखिलिर ওই বরংনো শ্রাপসা নরক থামস্তি খাইরি মানো কিন্তু সর্বক্ষণ মাংলা চুকলি যত জায়গাও চলিয়া হেমলকমা যত জায়গা চলিয়া অনেক বরক তীব্রম থানো সবাইনার বাগেই বইয়া প্রেরম খা এডিসি নির্বাচন আগে অনেক কিছু খেলাইজাখা এডিসি সংমানের পরে তাই ত্রিপুরা মহারাজা বুবাগ্রানি তাই কোনো ফান্তং লাখা ত্রিপুরা বো ফাইগলাখা অনেক বরং নেই অনেক ডায়লগ সিংখানাখা সংমারিব जों बुबाग्रा नीति दुलमा बाय ताई ত্রিপুরা हानि ত্রিপুরা सारो बुबाग्रा न लगिरिमा बाय हामजांमा बाय जों आगिनिसाय तेबो गाहाम रेजाल्ट खालामो 10 বছরनि উপর তিনি ভিলেজ কাউন্সিल इलेक्शन नंगिया खायनानै नाया हाइकोर्टआव थांगा तिति एडिसि अथरिटी ते बुबाग्रा हाइकोर्टआव याव सुप्रीम कोर्टआव थांगा सुप्रीम कोर्टनि कासे रेजाल्ट मा खाबले बार्डिक मा खाबले फाइनाय सेप्टेम्बरनि 27 तारिख तिति एडिसि एलाकानि बिसि इलेक्शन 3 तारिख अक्टोबर रेजाल्ट सुप्रीम कोर्ट दाय दिखाबले तখন যে गोबां बर' साइतंखौ बिसि इलेक्शन दाव नखौ आबं लाखा अबति गोबां बरंनो साव नाइगेराना बा सुप्रीम कोर्ट जेतो अर्डार रेखा इलीगल माइग्रेंट को केबला तिसा केबो नाय करे सेंट्रल नि मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स न हयतो अर्डार रिफाइनमेंट पर केब तिसाका जे ताबो सुकुली रि तंनाय सिकला रंनो किसासा सिकला रंनो सुकुली तने बर खरं कायसेबला तिसाका इलीगल माइग्रेंट नतयै जों केस खायथाबले आं निजे एमएलए तो तिफानो तो केस खायथाबले हाई कोर्ट 3 मासनि आबोनिको फायथा बरक जे रिप्लाय रिकाबो जों सन्तुष्टे सुप्रीम कोर्ट जों थानानि बागै रेडिं दं एकटा केस खालायनानै हिकाय सुप्रीम कोर्ट थानानि हिकाय गोबां बार आं फैसानि ता गोबां मा डकुमेन्ट सापर्टिं डकुमेन्ट्स ना आबरंनो थुमै दंले हाई कोर्टनि केस न खानाकाबले गभर्नमेन्ट आबोनि जवाबनानै दिखाबले केवड़ा कक्ति साका तिनी गोबां बर कमेन्ट दफा हा निको सब साका इलीगल माइग्रेंट नति जोंनो साकानाबले बरकसा साका गोबां पार्टी दङ त्रिपुराव ककासे साका गोबां पार्टी 30% नेता दङ अजमा दङ एमएलए दङ मिनिस्टार दङ साका एकटा कक साया तांगि साया जों विरोधी दल दंबो सानाय क्षमता दंबो जों सानाय चिनि मानथानि कगनो जों बगै थांगिया तिनि जे बररक गोबां मा खायै बुबाग्रानि बिरुद्धे त्रिपुरा मथानि बिरुद्धे चिनि एमएलए एमडीसी एमरंनि बिरुद्धे जारा कक साय दंनाय आंनरनो सानानि मुसुंगो लाइबुमा उकलरनो बो फिलिनेने नांगौ बसकांनि सिमिया गोबां मा लाइबुमा दं जे सुक्ली नेरंनि जरावो ताबुनि तिति एडिशनल अपग्रेड खायनायना बागै सेंट्रलनि आफर कांग्रेस सरकार आफर दिल्लीव और प्रपोजल सकपायचा आफरनि चीफ मिनिस्टर तम साका
त्रिपुरा एडिशन तृतीय एडिशन अपग्रेड खालामनानै नागिर 2012-13 नि कोन प्रपोजल फायो नायनाय दी डकुमेंट्स मने खायो जे साइरि काकाय करिना हने तंबले डकुमेंट्स आपुरनिबो आफ्रो ताम कमेन्ट खाके स्टेट गवर्नमेंट ताम कमेन्ट खाइ दी पुर दहका आ कपि रकम कपि सारा जों कक साया जों जखन लोकनि बुसकांगो फायै कक साबाने जों डकुमेंट्स दै नसो सुतरां सुकलि दिनानि कलाय किन्तु हरसंनि थांफोरो थामुंनानै लाय कथि जे अर साका जे तामो हिनमाने जे कायसा हासिंगो आं सामानि जे खरां टिप्रासा फेसबुक जे दिनानि इमान बिनाबो तामो सोप्रांनाय ताबुले कामियो फायखाय सोप्रांनाय मागि नखरिया ताबु अखेपे नखरका जों अनेक सोप्रांनायनो नुबि फैजा এবং আবো সাবো অব অপোজ খাই আবো जों सायमान आसिनो कप बनो सानानि मुसुंगो साबो साबनो सोप्राक जरा फायखासे सायमाननाय नोंबो सोर सोप्राकना गोरों जोंबो सोर सोप्राकना गोरों आफ्रोचे मालायलायफ्रोचे तालायलायफ्रोचे बुजिवाना हिम्मत तंखाखाय आंनो सावो सोप्राकनाय दी निनि जुदि हिम्मत तंखाखाय सोप्रागैनाय दी चैलेंज दी सावो सोप्रागैनाय दे नों नागिरनानै ताबोतै सोप्रागनाय नों सोप्रागैनाय दे ताइकायसा कखंखा जों आं ताइकायसा सानानै मुसुंमानि कखंखा चिनि त्रिपाठिक एकर्ड न ताइकायसा सानानै मुसुं अनेक बरक साव त्रिपाठिक एकर्ड उंखा 6 मास निसेयाबो उंखो खायो इमप्लिमेंट खाने ककमन 2 बছর लाई थांका ताव माया ताता ठकाय तांनि खायमैया तिप्रासानि मानथायनि बागै हाथाय कतर बुबागरा तिप्रासा लुपरनो तै हांगार स्ट्राइक खालायैनो दिल्ली नगुनि त त्रिपाठिक एकर्ड खालामनाबले खालायकानाबले तिप्रासा मानथायनि बागै लैंड राइट्स रंनि बागै गोबां मा जे पॉलिटिकल राइट्स नि बागै न त खायकानाबले इमप्लिमेंट खायने त बुबागरायाबले बत एग्रीमेंट खायनो दिका मानथायनि बागै रिखाय त जों नाया हियाबले खालायदि जों सायनो त इमप्लिमेंट खायदि हिने ताबु खालायने रसे खालायंका जों ताम खायने सादिनो र चिरे खगिन तंले जॉइंट वर्किंग ग्रुप मीटिंग कयबार खा आं निजेबो थांगो बुबागार आनो सुक्लां थांगो जों ताबो साय तंले खायदे जों माना मुसुं सुका चिनि लैंड राइट्स जों माना मुसुं सुका हाकमा मानि यागुलो तिप्रासारा र कामियाम चे थांगे नगो जागा गोबां दखल खायजा मुं करै प्रचार करै खास नेशनल हाईवे थांगा रांमाया गोबां जोंजार जों मालाय फेस खायो लोकरंनि बुखते खानाव त्रिपाठिक एकर्ड खामिके बुबागरानि सायाम खाहायदा बिनि बुलुं खाहायदा अननायन खाहायदा जों साइ दंब्ले खायदे हिनाय के खायना खाय ताबो ताबुक निने गवर्नमेंट सिक नायनाय ब्ले बरिया हंखाय आबन बागै जों गवर्नमेंट रो फायजा हापां जाकाय खायदा मानो हने आबन बिसिंगो न नुखानाब्ले कायसा तिप्रासारनि कक दंगो मुसुक माइसावन हने बेरारि माने बेरा सेकलाइसाव जे बुआरकनो बुइबाय कक्सिं जागिया उनाय बेसरक लाइ तंनायनो बुबागरा तुबै सलाम काबनो बस बुबागरानि बिरुद्धे तिप्रा मथानि बिरुद्धे तिप्रासारनो सेकांनानि बागै चाइतो गतो अमनिसाय तिप्रासारनि कपाल हामने कपैताम दं सादि
त्रिपेटी एकट खालायै बुबागरा अन्नाय दां खानरक सादी जों सरकारो गृहफोर 2021 एडिसि बो जों कोन मायांगै नत जों बिरोधी दल तंग जों साइसुनो बसा खाबले आफुरबो एलायन्स खायना बागे जों गोबां मा बुबागरानो साखा खायाब्लेसे 2023 बो जों खायाब्ले एকক भाबे तिप्रा मथा बसा 2026 बो एडिसि बो जों साइसुनो बसा सराय कक बुबागरानि चिनि जतनि सराय कक तिप्रा मथानि जत लिडारनि सराय कक तिप्रा मथानि जत एमएलए एमडीसी एम सीएम नि जत न चेयरमैन जत नि न थाइसा कक इमप्लीमेंट खालायदि आ तिप्रा सरकनो कोन मुंसा जुदि मुंसा रिया हंजाखाय जों केबो बे एलायन्स खायगला तिनिबो साइ दङसन बै बुसकांनि इलेक्शन बिसि इलेक्शन तैबो गोबां बर पक्षाव तिनी फेसबुक लाइव फायै इंटरनेट कनेक्शन ब्लाइके हामिया नेटवर्क ब्लाइके हामिनि बागै ब्लाइके डिस्टार्ब खा ताबो बनरंग सानाय तिप्रासानि मानथाय जुदि कोनो मुंसा जुदि रियाखाय तिप्रा मथा नतयै बुबागरा केबो बाय एलायन्स खालायगला अम सराय को बुबागरा राज परिवार नतयै बुबागरानतै गोबां बर खोक सितरा साव गोबां लिडार गोबां पार्टीनि लिडार बुनि दफानि तो बाद नरेगा तिप्रासा लिडार गोबां खोक सितरा साव किन्तु बंनि निजिनि साकनो वानसुइनाय दि बं वानसुदनाय के बंनि लाइव मा ताम बर खायफैजा ताम खलायजा तिनी जे मोबाइल यागो तयै जे विभिन्न पोस्ट जे कमेन्ट हामियारिनाय नर निजे न साइनाय ना नर निजे न नायदि गोबां मा ताम खायजा ओ जेनिनि त्रिपेटिक एकट न तयै 199 ता कमेन्ट फायजा दयाल जमातिया उदयपुरनि ताम साका बाटपार जा बिनि कमेन्ट तामखा दयाल जमातिया ताम साका उदयपुरनि ताम साका बाटपार जा ता कुन कमेन्ट करे बिनि पोस्ट बिनि कुन फोटो करे ता कैसा स्टाफ साका रेखा रानी देव बर्मा दूर फालतू ठकायनानि जागा मानलिया दा बिनि कोनो उनको फोटो करे जदु देव बर्मा बिहिनि फोटो बसा खेबजा जा अल नाय नायखा बिनि बसा आमासाना न जनवाइसा खेबजा मुसुक नरकटाय बुसुक ठकाय सिनाय अ बरर बसिरेनि नरकटा बुजिनायसिदि नर बुजिनायसिदि सुतरां ताखुर आहायपानो जों दफानि बागै बुइताम हिनि दं जोंहाबानो वानसुगिया जों दफान बाय कक सायखानाय गोबां मा बर गोबां मा कमेन्ट खायनाय न जायगा दंनाय न किन्तु जखनते चाय फायो आफोर जत क्रेडिट नाना मुसुं जतना क्रेडिट नाना मुसुंगो ना दिसें कोनो आपत्ति करे आं तेबो किसा सानानै नायमान जाखाय तिनी गोबां मा न साजांनाय दङ किन्तु अबरावनो सालिया आनि रामचन्द्र गाटनि लामारावनो तुई किसा कक साबानो चिनि आनि राम विधानसभा केन्द्र पागलाबारी निसिमी दंगरबारी किसुदिन नागे फेसबुक रग आबरिखा आनि पोस्ट रग कमेन्ट लिखा आं लामानि बिभिन्न जे कमा रग रिखा आं मुं सालिया पागलाबारी तो दंगरबारी जे लामा अम 2024 न लामानो स्लामनान बागे सेंसन किन्तु गभर्नमेन्टनि लाइन गभर्नमेन्टनि जे गाइडलाइन अ गाइडलाइन मते खाय आरो केबो लामा रिनानै नाया जागा रिया लामा स्लामनानै गभर्नमेन्टनि गाइडलाइन मते खाय 4.5 मिटार नांगौ ड्रेन बाखौ बागे 6 मिटार नांगौ जों चाइतो खा
jagari yang keto baik harus selam naba bini mote keto lama ngelak le cikon sasa kaji bina jagawo jadi bo jaga Syria hingga kai bahai kai jeng lama selam nai tai kaisa sibuk khor Tipra Bidan Sabha ang pula kisaka anga para meeting khai puro pogri kaman tongo nong no kami lama hamyano lama slamrina arobo yang habdrobo kisasa jaga chini boror gam lama sedere boundary wall pakas lamo bound lama sedere koi kai dikhi kon jaga 3 meter lama kaya tam khai piece khai rinai government ni guideline bai tobe khasrang mani ko tabuk lukurok terka bujikha lama rina ni bagai jaga rina ni bagai lama ni bagai jaga rina ni bagai tabuk buskanggo agok lai dikha sibuk khorne lukurong nang sanane nayo dorong naro jagam judi dikhakai datino nong kami lama piece khai janai ebong abo jotoni buskanggo no tongo nonglabo slamjana gobang ma lama tenda rungjak tongo wati ningoi tabo slamjagya chini ampura to paglabari ba alama tabo 5.5 meter khlaijanai kotor thai slamjanai tenda rungi paikha samung tangnai contractor wati thangmai logena september no hoite bodoi borok jengan omti hakakai gobang ma samung o sikanggo ani Bidan Sabha kendro o 3টা স্কুল রতনপুর বাইজালবাড়ি তারপরে বড় ময়দান হায়ার সেকেন্ডারি স্কুল বিল্ডিং nok tangnani aro holong thai kainani chief minister thangka gobang borok tam comment khaika a wansana takhai tubi aro karo tub khai onek sitarang salia जों खाकसाबो खाकसिमे वानसुगो चुबिया जिनि बरम गनां जे चिफ हुई कलन साहारानि नगो बसाय थैजामोन फोरां थांका आनि पोस्ट ताबो फेसबुक तंगो कमेन्ट बयताम सिकान रं नायने दि आबो दा निनि गेटा टिफारलेन आबुनि बसाय थैजामोन नगो थांमानि कायसा बरक जेस दखान बरक फनंगो जेस फन जों Tipra Bidan Sabha to जों एक थाङै मा थां bo khoroksa lukubai chongja bo jesa dokan pon bini jora haimeni jora bini nogo thangai khasang marinani abo sini daitto tong a daitto hinino binnogo ang thang abono tei gobang ma borok gobang ma hamya comment dikha wansugoi nadi borok bosreni borok bosreni borok gobang ma jora naikipka paithago ang tini bukuk sanjana kencharung mane rungnote ki sana sanjanani bufasungni nok ani Bidan Sabha kendro kinaro kalayo borokhe Kailanpur Bidan Sabha kendro kalayo nukung bilai biya lo tongo kubikok norni buskang sawana bongni ration card porjonto buni yago bondo gurija khobor manei chini block president Olendra Dev Burma tayani taku arunino wandalengni jiku Dev Burma bor khairok jagai bong ration card no surogoi sanjanano agulitu phainane bongni rang puisa kore khobor mane ese subai khaba ang Facebook on nukha aisugon nuguyan bukha tongmalia ang thangka hospital thangai malaikha borobe koksaka bumabai koksaka bonon naikha ebong chubanan bagan Facebook tibo ang scanner rewi kobo khabong ne scanner rewi adinang chubai kapha ani je thamtongsa mansa chubai kapha ebong bongni buskangono bumani buskangono tai bini mama da sabo ganao sab tongne bongni buskangono
आं कल्याणपुरनि MLA पिनाकी दास चौधरी माननीय विधायकनो आं कलकाय साका निनि केन्द्रनि सामजाना दा बर्मा खरकसा केन्सा बेमारा बेलाय कलाय तंखा बनि किसान नों सुबाय माखासा के बसाका दादा बिनि बुखानो रखदि आं साका दिनो बुखानो रखदि हने तेन दिनो रखनान बगे आं साका बसुक दिननि परे थांका 17 दा 18 दिननि परे आबो तावाइसा सावैसो आनो बरम गोनां विधायक MLA पिनाकी दास चौधरी आनो छाव निनि बर ताबो फायाखौ आं तेसा बरनो साका थानि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो गुमामाबो थांनाबो द आनो पिनाकी दास चौधरी फोन खायका दादा ओ बरर खायका आं बरनो चेकरि रखना दा नों साका आं 75,000 नि चेकरि रखना रखदि सुबादि नों बनो सुबाखाखौ बिलायका गाहामनाय आं ननो बिलायका हामबाय याफार 75,000 नि चेकरि रखना अमदिके गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समिपेसु रखरै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्री जे सरकारी क्वार्टार मुख्यमंत्री समिपेसु होने आसुगो नर आरो क्लांथानि आं बिनि इंगनो पेस न सावै आं नंनि मुंनो दायरिवानि बर थांलिया बर ताम खलायै बर बम्बे थांलायका तत हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जों अर फाइमाबा बर्ति सिमाय आं दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरनि बर रेफार कागज लांजाया के नोंकिया साइरेदि आरो बम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिनजाखै आं ताखै सानाय एरपर खाय बर आरनि उमपलाय फिरगलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयेकजना बंनि फेमिलि वो सुबालायका बर आं नुखा आं नायो हरसाल अबगै लुकरंनो सा नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुन सिमिया बुनो सुबाय फायो आनि पारा गानावनो बिनि दादा आनि न गारि चालक माने बसाव ओ बेतन बायखाय आं पुसगिया काका आनि राबार दंगो आं राबारनि तिनी फेसबुक नि नोटेशन नौखा माजरा सिलजामनि चिनि पहर जोंनि विशाल माजरा सिलमान खादु खना जुदि केबो सुबावै दंखाखाय जोंथ' थाङै माया हयथ' जों फैसा फेलेमनाय सुबा कासोसो किन्तु बर नुखुं याकारि बनो सुबाखा सामायनो रां फैसा दुखुरंनि थुमलाय माने लेखा मानो तैलेसे और पग बाङै फेमिलि बिनि मामा अमित देव बर्मा होननाय जे नुमोन जे अमरक जे सामानि मबलायखे चालिया आं आफ्रुबो बं फेमिलि साव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरनो परामर्श रवै आनि कक्सि नांलिया देखाय आं आरनि उतुलि खेता गोबांमा बरक आनो र फायो आन एमएल हस्टेल फायो आं साया गोबांमा बरक आनो फायो बेमार रंनि कैंसर बेमार रंनि आं जेमाते सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाय बिथि पाइमिया आनो र फायो आं जेमाते लेपसेलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय चिनि पहर दा विशालनो बोखाता बायदि निनि नरंनि बोखानो सबायनान बागै लुकुनो नरक हामजांमानि अबनो लुकु बाय सेखांनानि बागै गोबांमा बरक गोबांमा सुप्रिरि दंमोन हामिया पक्सायमोन आहायबानो गायसा दं गायथर
नरनो नायखलाय दं ईश्वर नरनो नायखलाय दं नर खामारि माननाय नर जे बेमारक न नानायै सुबाय दंमानि सालसा अमनि कथमा लाइबुमा सैजागनाय नरक तावान सुगदि नंनि कथमा सैजागलाखिनि नंनि लाइबुमा सैजागलाखिनि सैजागनाय अमन नंनि थानायानि कचार कप आं पाइना नागे आइना हाय तिफ्रा हास्तेनि जत्त जिनि सिकला सिकलिर जारा सेबुक नति तिते दिसिनि नतियै नर गोबां मा बोखा प्रबनजा बोखाव अस्तमनजा आं नरंनो सावो नरंनो आं कई सावो किच्छा जरा नासिंदे चिनि बुबागारा हास्ते फाइद्रब जरा नर नासिंदे जों तामो यापिरि खाय तामो यापिरि काराग्रम नरं नायदि तामो यापिरि काराग्रम बुबागारा नरं नायदि बुबागारानो किसा जरा दि ताबुंनि जे तिति एडिसिनि जे अथि ताबु जों कमप्लीट खाइमाया को इएम रब दि मांगे गो फाइकेरिना जों बुबागारानो क्रस खाइमाया तै दुनाय बसे बाहायके जों बुबागारानो इग्नोर खाइनाबा बुबागारा फायासाक जरा नर खालगै नायदि तिति एडिसि अथॉरिटी बुबाग्रा ताम यापिरि रम नायदि जुदि यापिरि रम याहाय नंनि तो लामा खलक जाक न लामा नखरि चबा खायना नंनो त केव कासुया जों तो नंनो खाइमे हिनि बसाया काय आबुनि बागै न दिनैनि फेसबुक लाइभ दै अमन आनि कयमन दंनाय नरक जरा किसा नासिंदि बुबाग्रा न फाइनानि बागै जरा किसारिदि ताई नरक जत्तन काहाम तंथुन दिनै बहर बाय बिसारनबो आं कासारनाय